खुलुमबाय बे समाव सनितपुर घरामारिनि सुपुगिसाराव बाथौ बिमुसार कामदेब दैमारि आरो आंजों केमेरा पार्सन दिनेश बसुमतारी दङ उदयवारि दंफैयो आरो दिनै मोनसे जों बाथ्रा फोसावनो नागिरदों बाथौ बिमुसार जानानै बेनो जाबाय महिला बोराइनि सरान'आव खुदियाफोरनि मेल आरो बे महिला बोराइनि सरान'आव खुदियाफोरनि मेल बे जिनिसा मा जानांगौ बेनि सायाव गासैबो बाथ्राखौ नोंथांमोननि फोसावनो थाखाय जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारीखौ दिन्थिफुंनो खावलायदों जेनिखि बाथौ बिमुसारनि दिनैनि गिबि खेब महिला बोराइनि सरान'आव खुदियाफोरनि मेल बेनि गासैबो नुथायफोरखौ जोङो दिनैनिफ्राय बेखेवनाय जागोन आरो दिनैनिफ्राय मोनफ्रोमबो रबिबार दिन्थिफुंनाय जागोन आरो बे हाबाफारिखौ दिन्थिफुंनो थाखाय जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारीखौ आं गिबियावनो एक्सक्लुसिभ गासैबो नुथायखौ जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारीया दिन्थिफुंनो हादों आरो नोंथांमोननि सिगाङाव दिनै महिला बोराइनि सरान'आव नै बेबायदि खुदियाफोरखौ नोंथांमोना नुनो मोन्दों आरो जोंनि गेजेराव बाथौ बिमुसारनि बे एक्सक्लुसिभ रिपर्टआवहाय खुदियाफ्रा जोंजों दङ जों खुदियाफोरखौ लानानै दिनै महिला बोराइनि सरान'आव जोंनि फंबाय बिनानावमोना मा खालामनो नागिरदों बेनि सायाव जोङो गिबियावनो जों बिथांमोननिफ्राय लाग्रोनाय जागोन ओंखायनो महिला बोराइनि सरान'आवहाय दिनैनि हाबाफारियाव सफैनाय गासिबो फंबाय बिनानावमोनखौ नोंथांमोना गिबियावनो मा खालामनो सानदों आर'ज गाबनो सानदों नङा होमबा दे आर'ज मोनसे गाइडलाय बाथौ धोरोमाव बे मुलुगाव बाथौ धोरोमाव जै जाथों गेवलाथों आफा इसोर बाथौनि मुङाव जि जाथों गेवलाथों बे मुलुगाव बाथौ धोरोमाव बे मुलुगाव बाथौ धोरोमाव गोथार गोसो लानानै बयबो खौसे जानानै गायदो अनहरो आफा इसोर बोराइ बाथौनो जोंखौ बोराइ बाथौनो जोंखौ जै जाथों गेवलाथों आफा इसोर बाथौनि मुङाव जै जाथों देरहाथों बे मुलुगाव बाथौ धोरोमाव बे मुलुगाव बाथौ धोरोमा नोंनो आफा दैबार नोंनो सान नोंनो अख्रां नोंनो आफा दैबार सोरजिगिरि फालिगिरि फोथायगिरि फोथांगिरि गासैबो नोंनि अननाय अनहरदो आफा इसोर बोराइ बाथौनो जोंखौ अनहरदो आफा इसोर बोराइ बाथौनो जोंखौ नोंनो सान नोंनो अख्रां नोंनो आफा दैबार नोंनो सान नोंनो अख्रां नोंनो आफा दैबार सोरजिगिरि फालिगिरि फोथायगिरि फोथांगिरि गासैबो नोंनिनो गेलेनाय अनहरदो आफा इसोर बोराइ बाथौनो जोंखौ अनहरदो आफा इसोर बोराइ बाथौनो जोंखौ जै जाथों गेवलाथों आफा इसोर बाथौनि मुङाव जै जाथों गेवलाथों बे मुलुगाव बाथौ धोरोमाव बे मुलुगाव बाथौ धोरोमाव बे मुलुगाव बाथौ धोरोमाव आफा
बेबायदि टपिगिजारनि फंबाय बिनानावमोना बाथौ धोरोमनि जा मोनसे मिलौहाब देंखोजों आर'ज खननानै होनायनि थाखाय जोंनि बाथौ बिमुसानाय बे गिबि खेबनि थाखाय बिथांखौ साबायखर बावसिदों आरो जोङो दिनैनि गेजेराव फोसावनो हादों जे महिला बोराइनि सर'नायाव बेबायदि खुदियाफोरनि मेल आरो खुदियाफोरनि मेलनि गेजेरजों दिनै बिथांमोना मोनसे आर'ज खननानै होनो थाखाय साबायखर थाबाय सर'नायाव खुदियाफोरनि मेल बे महिला बोराइनि सर'नायाव खुदियाफोरनि मेल सोर दं जोंजों बे महिला बोराइनि सर'नायाव बिथांमोननि सिनायथिखौ जों लाग्रोनो सानबाय गिबियावनो जिहेतुके जोङो जोंनि फंबाय बिनानावमोना बेबायदि महिला बोराइनि सर'नायाव बाहागो लादों बाहागो लाग्रि बिथांमोननि मुंखौ सोंबाय बिनानाव नोंनि मुङा मामोनलाय खुलुमबाय आंनि मुङा थरायना भिताली बर' नोंनिया मामोनलाय खुलुमबाय आंनि मुङा थरायना निकिता सरगयारि फंबायनिया खुलुमबाय खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि रक्तम बसुमतारी बिनानावनिया मामोनलाय खुलुमबाय आंनि मुङा थरायना मृदुस्मिता बर' बिनानावनिया मुङा थरायना पुनम बसुमतारी बिनानावनिया खुलुमबाय आंनि मुङा थरायना रिंकुमनि बर' रिंकुमनि बिनानावनिया मामोनलाय खुलुमबाय आंनि मुङा थरायना लक्ष्यरेखा बर' लक्ष्यरेखा बर' खुलुमबाय आंनि मुङा थरायना जुनाली बर' जों बेबायदि अन्थाव बाथाव फंबाय बिनानावमोना दङ बिथांमोना गावबा गावनि सिनायथिखौ होदों दायो आं सोंबावनो सानबायदों बिनानाव मा मुंलाय नोंना मुङा मामोनलाय नोंना तुम्हार नामটো কি আছিলে खुलुमबाय आंनि मुङा थरायना अप्सरा बर' अप्सरा बर' मोजां साबायखर थाबाय बे समाव आरो गोबां खुदियाफोर दङ जों बिथांफोरनि सिनायथिखौ लाबाय थादों बिनानावनि मुङा मामोनलाय खुलुमबाय आंनि मुङा थरायना लक्ष्मीप्रिया बर' लक्ष्मीप्रिया बर' ओमफ्राय आगैनिया खुलुमबाय आंनि मुङा थरायना अनुभूति बर' ओमफ्राय बिनानावनि मामोनलाय खुलुमबाय आंनि मुङा थरायना परसमनि बर' जों गोबां खुदियाफोर बेबायदि महिला बोराइनि सर'नायाव दंफैयो जों बिथांमोननि सिनायथिखौ लानाय जाबाय सिनायथिजों लोगोसे जों बिथांमोननि गेजेरावहाय दिनै जों दंफैयो जेला जों मोनसे बाथ्रा बिथांमोननो लानो सानदों आरो गासैबो बाथ्राखौ जादों दिनै जोंनि महिला बोराइनि सर'नायाव नोंथांमोना नुनो मोनगोन आरो गासैबो बाथ्राफोरखौ जों बिथांमोननि गेजेराव सावरायगोन धोरोमनि बाथ्रा सावरायगोन हारिमुनि खोथा सावरायगोन जोंनि राव हारिमुनि बाथ्रा सावरायगोन ओंखायनो गासैबो नुथायखौ जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारिया दिन्थिफुंनाय जादों आरो गासैबो हाबाफारिखौ जों दिनै बाथौ बिमुसानि गेजेरजों फोसावनो बिनानाव जोंनि बर'नि आंगो धोरोमा मामोनलाय बाथौ धोरोम जोंनि आंगो धोरोमा बाथौ धोरोम नङा होमबा नानि आं नोंखौ मोनसे खोथा सोंनो सानबाय जोंनि बर' हारिनि फिरफिलानि गाबा बेसेबां धोरोमनिया मोनबा गाबा मा दंमोनलाय गोजा सोमखोर गुफुर गोमो गोथां बेबायदि जोंनि अन्थाव बाथौ खुदियाफ्रा धोरोमनि बाथ्रा बुंनो हादों फिरफिलानि बाथ्रा बुंनो हादों आरो गोबां खुदियाफ्रा जों बाहागो लादों गासैबो हयथ' धोरोमनि खोन्था हारिमुनि खोन्था गाननाय जोमनाय खोन्था बुंगोन जों गासैबो खोन्थाखौ मोनथिनो थाखाय फंबाय बिनानावमोना जों दङ आरो गासैबो बाथ्राखौ जों फोसावनो थाखाय जों बे समाव बाथौ बिमुसानारि दंफैयो आरो जोङो सोंबावनो सानबाय बे समाव जों सोंनो सानदों जोंनि बर' हारिनि जायखिजाया दामजुनि मुं खोन्थानो हागोन ना बिनानावा दामग्रा खाम सिफुं जथा सेरजा साबायखर बिथाङा खोब मोजां बुंदों जोंनि बर'नि गुबै दामजुआ जाबाय खाम सिफुं सेरजा होननानै बुंदों आरो गोबां जोंनि गेजेराव दंफैयो बिथांमोनखौबो जों सानबाय बे समाव जिहेतुके दिनै नोंथांमोननि बे टपिगिजार गामियाव मोनसे हाबाफारि सोलिबाय थादों बे हाबाफारिनि मुंखौ खोन्थानो हागौमोन नामा दिनैनि जा हाबाफारि जादों बे हाबाफारिया मा हाबाफारि ओंखाम गोदान जानाय नङा होमबा ओंखाम गोरलै जानाय आच्छा साबायखर दिनैनि हाबाफारिया जाबाय ओंखाम गोरलै जानाय फोरबो बे समाव सासे नानिजों ओंखाम गोरलै जानाय फोरबोआ बाथौ धोरोमनि बेसेबांथि फोरबो बियो ब्रैथि मोनबा फोरबोनि मुं बुंनो हागोन नामा हागोन देलाय बैसागु फोरबो आमथिसुवा फोरबो काति फोरबो मागो दमासि फोरबो ओंखाम गोरलै जानाय फोरबो जोबोद साबायखर बिथाङा बुंदों फोरबो मोनबा बे फोरबोनि खोन्थाखौ बिथाङा फोसावबाय आरो जों माखासे अन्थाव बाथाव खुदियाफोर दङ बिथांनिफ्राय जों मिथिनो लुबैबाय बर'नि गुबै राव आरो बर'नि गुबै गाननाय जोमनायनि सायाव नानिया मा बुंनो नागिरदों बाथौ धोरोम बर'नि गुबै गाननाय जोमनाया मा दख'ना गानो फास्रा लायो गामसा गानो गुफुर गस्ला गानो आर'नाइ लायो बिथाङा बुंदों जे बर'नि गुबै गाननाय जोमनाया जाबाय लांगा आर'नाइ
फास्रा बायदिसिना बिथाङा फोसावदों साबायखर थाबाय सासेबाव जोंहा नानि दङ बिथांनिफ्राय मोनथिनो लुबैबाय जिहेतुके नोंथांमोननि তোমালোকৰ ইয়াতে আজি খুব ধুনীয়া কাৰ্যসূচী চলি আছে হয়নে নহয় এই কাৰ্যসূচী আজি অনুষ্ঠানটোৰ নাম তুমি ক'ব পাৰিবা নেকি যে আজি কি অনুষ্ঠান চলি আছে ओंखाम गोरलै जानाय फोरबो साबायखर ओंखाम गोरलै जानाय फोरबो होनना बिथाङा मोनथिनो हादों जे बेबायदि उन्दै उन्दै बैसोआव दिनै धोरोमनि खोथा मोनथिनो हादों हारिमुनि खोथा बुंनो हादों जों गोजोननाय मोन्दों आरो नोंथांमोना नुनानै हयथ' मिन्थिनो हादों जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना बेबायदि धोरोमनि बाथ्रा बुंनो हानायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों बे समाव सासे जों नानि मोन्दों बिथांनिफ्राय एसे सोंहरनो सानदों बर'नि रावा बुंनो हागोन ना जों बर' मानसिया मा राव रायो बर'आ मा राव रायो बर'সকলৰ ভাষা কি হয়নো বড়োসকলৰ ভাষা বড়ো बर' राव ना बर'সকলৰ भाषा बर' राव बर'नि आंगो रावा बर' राव नङा होमबा साबायखर थाबाय नानिया बुंदों बर'नि आंगो रावा बर' राव होननानै फोरमायदों गोजोननाय थाबाय बे समाव गोबां जोंनि गेजेराव फंबाय बिनानावमोन दं बिथांनिफ्राय मोनथिनो लादों जों एफा एफा मोनथिनो लाबाय जिहेतुके बे समाव गोबां बिनानावफ्रा बुंनो नागिरदों आरो बिथांनिफ्राय जों मोनथिनो लुबैबाय बिनानावनिसिम मोनसे सोंनाय नागिरदों दिनै जिहेतुके नोंथांमोननि बे टुपुगिसाराव बेबायदि ओंखाम गोरलै जानाय फोरबोजों लोगोसे महिला बोराइनि सरा न'आवहाय खुदियाफोरनि मेल हाबाफारि जाबाय थादों नङा होमबा दा बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि दिनै बे ओंखाम गोरलै जानाय जा फोरबो ओंखाम गोरलै जानाय फोरबोनि मुंथिखौ नोंथाङा बुंनो हागौमोन नामा बे मा हाबाफारि बियो दिनै मा फोरबो ओंखाम जानाय फोरबो नङा होमबा ओंखाम गोरलै जानाय फोरबो आच्छा ओंखाम गोरलै जानाय फोरबो आच्छा थिग दं बिथाङाबो बुंदों दिनैनि फोरबोआ जाबाय ओंखाम गोरलै जानाय फोरबो होननानै बिथाङा फोरमायदों गोजोननाय थाबाय आरो गोबां खुदियाफ्रा जिहेतुके दङ बिथांनिफ्रायबो जों मिथिनो लागोन आरो गासैबो खोथाखौ बिथांमोना फोरमायबायगोन आरो जोंनि गासैबो बे सावगारिखौ दिन्थिफुंनो थाखाय जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारीखौ खावलायदों लोगोसे केमेरा पार्सन उदाय वारिया बिथाङा हेफाजाब खालामबाय थादों बे समावहाय जोङो दिनैनि बे सावरायनायनि मोगा मोगि जा हाबाफारि सोलिबाय थादों बेनि गेजेरजों आरो एसे सोंथिनो लुबैबावदों नानिया बाथौ धोरोमनि जायखिजाया आर'ज बेबायदि बबे आर'जखौ हागोन बायदि मिन्थिगौ आं हागोन देलाय नों आफा सोरजिगिरि मुलुगनिगिरि बयखौबो अनसायग्रा नों जिउफा अरायबो खुलुमो जों नों इसोरखौ अरायबो गोसोखाङो नों अबंखौ नों आफा सोरजिगिरि मुलुगनिगिरि बयखौबो अनसायग्रा नों जिउफा जोबोद साबायखर थाबाय बिनानाव बेबायदि मोजां आर'ज खालामनायनि थाखाय जोङो सोंबावनो नागिरदों जों गोबां जोंनि फंबाय बिनानावमोन दङ बे समाव जों लक्ष्य रेखा बर' दङ बिथांनिफ्राय मोनसे बाथ्रा मोनथिनो लुबैबाय बर'नि गुबै गाननाय जोमनाय आरो बर'नि गुबै रावा मा फोरमायगोन नामा बर'नि गुबै गाननाय जोमनाय आरो बर'नि गुबै रावा मा दखना आरनाय गामसा फास्रा आरो बर'नि गुबै रावा बर'नि गुबै रावा बर' जों बर' माहारि जानानै जों मा राव रायनाया साबसिन होननानै बिनानावा सानो जों बर' जानानै गावनि आंगो राव मा राव बाहायबा साबसिन जानो सानो बर' राव रायनोबो जोंहा बिनानावा बुंदों बर'नि गुबै गाननाय जोमनाया जाबाय दख'ना लांगा आर'नाइ होननानै फोरमायदों आरो बर'नि गुबै रावानो बर' होननानै बिथाङा फोरमायदों साबायखर थाबाय बे समावहाय जोंनि फंबाय बिनानावमोना जोंनि बाथौ बिमुसुराव बेबायदि बाथ्रा फोरमायनो थाखाय जों सासे नानि दं बिथांनिफ्राय जोङो कृष्टि मोसानाय सायावसो सोंनो नागिरदों जोंनि बर'फोरनि गेजेराव कृष्टि मोसानाय गोबां दं बे कृष्टि मोसानाय मा मा दं होननानै नों अन्नानै फोरमायनो नागिरदों सिखिरि सिख्ला मोसानाय बारदै सिख्ला मोसानाय बागुरुम्बा मोसानाय दलस्रि देलाय मोसानाय खफ्रि सिबनाय मोसानाय सासे जोंहा नानि दङ आं बिथांखौ सोंनो नागिरदों नानिया मा बुंनो नागिरदों मोसानायनि गेजेराव मा डेन्स दं होननानै फोरमायनो नागिरदों मोसाग्लांनाय मोसानाय बागुरुम्बा मोसानाय सिखिरि सिख्ला मोसानाय दाउस्रि देलाय मोसानाय खफ्रि सिबनाय मोसानाय सिखिरि सिख्ला मोसानाय साबायखर थाबाय बिनानावा मा बुंनो नागिरदों मोसानाय मा दङ
बागुरुम्बा मोसानाय दावस्रि देलाय मोसानाय सिखिरि सिखिरा मोसानाय बैसागु मोसानाय बारदै सिख्ला मोसानाय खफ्रि सिबनाय मोसानाय जोंनि बिनानाव बिथांमोना बुंदों जे खेराइ मोसानायनि गेजेराव बा ख्रिस्टि मोसानायनि गेजेराव गासिबो मा मा रोखोमनि मोसानाय दं बिथांमोना फोरमायदों आरो जोङो लाइमोनफोरनिफ्राय एसे मिथिनो लुबैबाय जिहेतु लाइमोन जोंनि गेजेराव दङ जे नोंथांमोना मिथिगौ बर'नि गुबै दामजुनि गेजेराव मा मा दामजुआ बाहायजायो होननानै फंबाय बुंनो नागिरदों खाम सिफुं सेरजा जथा जाबस्रिं खाम सिफुं सेरजा जथा जाबस्रिं औ ओमफ्राय आरो मा दंबावो बेनो गुबै नङा होमबा फंबाया मा बुंनो नागिरदों নমে কোৱা তুমি বাদ্যযন্ত্ৰ কি ক'ব পাৰিবা বাদ্যযন্ত্ৰ খাম খাম সিপুং জথাই সেজা জাতি आदसा आदसा फंबाया एसे बुंनो हायाब्लाबो गोसोनि मोन्दांथिजों बिथाङा फोरमायनो नाजादों अब्ला बिथाङा गावनि गोसोनि जा मोन्दांथि बिथाङा फोरमायदों दुखु खस्थ'नि गेजेरजों ओंखायनो गोजोननाय थाबाय बे समावहाय जों उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन दङ जों बिथांनिफ्राय मोनसे बाथ्रा एसे मोन्थिनो लुबैबाय जे आं नानिखौ सोंबाय नानि दिनै सरा महिला बोराइनि सरा न'आव खुदियाफोरनि मेल नङा होमबा नोंथाङा बे हाबाफारियावहा बाहागो लानानै मोजां मोनदों ना मोनाखै मोनदों मोजां मोनदों ओमफ्राय नों मा मा खालामनानै मोजां मोनो गेलेनानै फरायनानै मोसानानै ओमफ्राय आर'ज गायनो हायो ना हाया आर'ज गायनो हायो देलाय आर'ज एसे गायदोलाय नोङो आसु माइनाव माइनाव माइसालि माइनाव आसु माइनाव माइनाव माइसालि माइनाव रैखागिरि माइनाव आयै माइनाव रैखागिरि माइनाव आयै माइनाव आसु माइनाव माइनाव माइसालि माइनाव आसु माइनाव माइनाव माइसालि माइनाव रैखागिरि माइनाव आयै माइनाव रैखागिरि माइनाव आयै माइनाव राहानिगिरि माइनाव आयै अनसायगिरि माइनाव जोबोद साबायखर थाबाय जोंहा नानिया जोबोद आर'ज मोजां खनदों आं नानिखौ मोनसे सोंबायनि যে তুমি যে ইমানকে ধুনীয়াকৈ সাজপাৰ লগাইছা তুমি এই সাজপাৰটো তোমাক কোনে লগাইছিলা তোমাক এই সাজপাৰটো কোনে লগাই দিছিলা তুমি যে লাংগা লগাইছা ইমান ধুনীয়াকৈ এইবোৰ লগাইছা তোমাক এই সাজপাৰ মায়ে লগাইছিল না তোমাৰ বাইদেউ লগাইছিল না তোমাক কোনে লগাই দিছে মায়ে লগাইছে তুমি এই লাংগা লগাই কেনেকৈ লাগিছে নো ভাল লাগিছে ভাল লাগিছে আৰু আগলৈ পিন্ধি থাকিবা না পিন্ধি থাকিবা না তুমি পিন্ধি থাকিব ইচ্ছা কৰা পিন্ধি থাকিবা जोंहा अनजालु बिनानावा बुंदों जे गावनि गुबै हारिमुनि जा गाननाय जोमनाय लांगा आर'नाइ बेखौ बिथाङा बुंदों बेबायदि गोरलै समावनो जों गानबाय थानांगौ होननानै बुंदों आरो गानबाय थागोन होननानै बुंदों जिहेतु गोबां बाथ्राफोर सावदों आरो बेनि गेजेरजों दायो फैबाय जोबथायाव फैबाय जोबथा हाबाफारिखौ लानानै दिनै हाबाफारिखौ फोजोबनो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजाथों आफा अबंगसाय आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजाथों आफा अबंगसाय अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबंगसाय अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबंगसाय बिनानि समाव रंजानाय समाव नोंनि नों जेब्लाबो मदद मोनथों आफा अबंगसाय बिदानि समाव रंजानाय समाव नोंनि नों जेब्लाबो मदद मोनथों आफा अबंगसाय आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजाथों आफा अबंगसाय आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजाथों आफा अबंगसाय
मोन रुजु रुमु रायजो मोनजाथों आफा अबंगसाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय सनितपुर जिल्लानि घरामारि बियाब तुपुगि जाराव बेबायदि दिनै महिला बोराइनि सरानायाव जोंनि फंबाय बिनानावमोना बेबायदि बाथौ बिमुसानि गेजेरजों बेबायदि जोंनि गौथुमारि धोरोमनि बेलायाव बेबायदि बाथ्रा बुंनायजों लोगोसे आर'ज खननायनि थाखाय दिनै हाबाफारिखौ जोङो नोंथांमोननि गासिबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनै बाथौ बिमुसानि दसे सम जोंनि गामि हाबाफारिखौ जों एसे फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।